हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बराय हरबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों महरसा बर' प्रडाक्सन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ बिनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों मिथिंगा। बे मिउजिक भिडिअआव गाहायै कास्टिं महरै दङ मन्दिरा लोगोसे नेरिशा आरो मेथाइखौ रोजाबदों एलिसा बर'। लाइरिक्स टिउनखौ होदों सोमखोर दैमारि बिथाङानो। कनसेप्ट डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों मलेन नार्जारि। मुवायाव दङ निजोमश्री बर'। एडिटरखौ खालामदों मलेन नार्जारि बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ बावैसो रिलिज खालामनानै होबाय। दासिमाव जुदि नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला महरसा बर' प्रडाक्सन चेनेलाव बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय। बे चेनेला गोदानसो। बे चेनेलखौ बयबो थांनानै नायहैनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय। लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ बेखिनियावनो।